खुलुमबाय आंनि मुङा निथाराम नार्जारी आङो मथामबे सार्केलनि सिङाव थानाय थिमिजरा मण्डली NLC निफ्राय बे निथाराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंलायनि इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव जोङो बानो नाङा जोङो जोंनि मेंनायफोरखौ जोंनि बानाय गेलेनायफोरखौ जोङो गोजानजों दोननांगौ मानोना जोङो इसोरनि बोसोनखौ जों सोलोंलायनायाव जोंहा गोबांथार जोंहा मुलाम्फा दङ इसोरनि बोसोनखौ जों सोलोंनायाव इसोरनि रायजोआबो फेहेर जानायनि गोबां जोंहा मुलाम्फा दङ बेनिखायनो बै लोगोफोर जोङो बाइबेलफोर जोङो मोनसे फरायनि आरो बेखौ जोङो फरायनानै जों खोनासंनि दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 2 बालाब 21 सिरि गाहाम बोसोन बिजाबनि 2 बालाब 21 सिरि बे पद मोनसेखौल' आङो फरायगोन जिसुनि मुङै नोङो बे संसाराव मोजाङै थानो लुबैदोंब्ला नोङो इसोरखौ नोङो फोथायनांगोन आरो नोङो धोरोमिया जानांगोन मानोना जायहा फोथायो बेल' बे हादराव थांनानै थानो मोनगोन जिसुनि मुङै आमेन हामबायसै जिसुआ बाख्नाय जाथों अब्ला आं गाहाम बोसोनखौ बिजिरनायनि सिगां आङो नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांखौ बुंनो लुबैदोंमोन मानोना बे चेनेला गोदान चेनेल बेनिखायनो नोंथांनि हेफाजाब नांगौ बेनिखायनो अन्नानै नोंथाङा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होयो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानैहाय होयो मानोना बे चेनेलनि दुवारै नोंथाङा गोबां इसोरनि समायनायखौ नुनो मोनगोन आरो आलो गोजोन सोरगो रायजोखौ जोङो बे चेनेलनि दुवारै जोङो नोंथाङा मोनहैनो हागोन अब्ला हामबायसै आङो इसोरनि थांखियाव थांनि दिनै बाइबेला बुंदों बे संसाराव जायहा इसोरखौ फोथायदों जायहा इसोरखौ गिदों बेल' थांनानै थानो मोनगोन नङाब्ला बे बुहुमनिफ्राय बोखारजागोन बे संसार लैथोमानिफ्राय बोखारजागोन दिनै बाइबेला बुंदों आंनि राव नङा ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर दिनै बाइबेलासो बुंदों संसाराव जों थांनानै थानो लुबैदोंब्ला इसोरनि समायना रमायना मिथिंगायाव जोङो थांनानै थानो लुबैदोंब्ला जोङो इसोरखौ जों फोथायनांगोन नङाब्ला इसोरनिफ्राय जोङो इसोरनि आखाइनिफ्राय जोङो थांनांगौब्ला जोङो बे बुहुमाव जोङो गैलिया अनजाग्रा ख्रिस्ट' हारिफोर दानो बाइबेला जोंनो खिन्थाबाय बे बुहुमाव जोङो थांनानै थानांगौब्ला जों मोजांथार जों इसोरखौ नाजावनांगोन मोजांथार जों इसोरखौ अननांगोन अब्लासो जों बे बुहुमाव बे हादराव जों थांनानै थानो मोनगोन अनजाग्रा ख्रिस्ट' आंगो लोगोफोर दिनै इसोरनि बाथ्राया जेरै जोबोद गोबौ इसोरनि बाथ्राया दिनैहाय नोंथांनि जिउआव गोबां दाहाल थुंग्रिफोर बायदि मानोना जों इसोरजों जों खेला गेलेनो हाया इसोरजों जों दावहा नांनो हाया इसोरजों जोङो माब्लाबाबो जंखायलायनो हाया इसोरखौ जोङो फोथायै जानानैबो जों थांनानै थानो हाया मानोना बाइबेला बुंदों इसोरखौ गियोब्लासो बे संसाराव जों थांनानै थानो मोनगोन जों गोबाव जों जोरनानै थानो मोनगोन इसोरा नोंनि आयुखौ बारायहोनो हायो बियो नोंथांखौ बियो गोबावथार जोरनायनि बियो थांनानै थानो थाखाय बियो होबावनो हायो अनजाग्रा ख्रिस्ट' हारिफोर दिनै बाइबेला जोंनो खिन्थागासिनो दङ नङाब्ला जोङो बे संसाराव जोङो गावखौ लाहां गाहां खालामोब्ला धोरोमखौ जोङो लाहार गाहाम खालामोब्ला इसोरखौ फोथायहां जायोब्ला
जोङो बे बुहुमाव जोङो थांनानै थानांगौआ गोब्राब। जोङो ससेयावनो जोङो बे बुहुमनिफ्राय जोंनि जिउआ बे बुहुमाव गोमोरलांनो हागौ। अनजाग्रा ख्रिस्ट' हारिफोर, बेनिखायनो जोङो थांनानै थानो लुबैदोंब्ला जोङो इसोरखौ जोङो फोथायनि, जोङो इसोरखौ जोङो गिनो। अब्ला इसोरनि बोसोनखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजांथार आं बुंनो हायाखिसै। आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजांथार आङो रेबें रेबें खिन्थानांगौमोन, नाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो हायाखिसै। अन्नानै आंखौ क्षमा खालाम। अन्नानै आङो इसोरनि बोसोनखौ जा आङो रोंगौ बेखौल' आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। आरो नोंथांमोना खेबसे फरायफिननानै नायफिनदो, आरो नोंथांमोनानो बुजिखागोन। बेयाव गावसोरनो फरायनायनि उनाव नोंथांमोनानो बेखौ मिथिखागोन। अब्ला इसोरनि बोसोनखौ आङो गुसुङै बुंनानै फोजोबबाय। बासायग्रा जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।